बीटीसी सरकारा पटबजरायाव मिथिंगानि खैफोदजों खहा जानाय सुबुंफोरनो हेफाजाब होदों। नंगौ, कक्राझार पटबजरा महकुमानि मंगलाजरा हालामनि सिङाव थानाय बेसरखना माथियादल गामियाव थांनाय 21 एप्रिलाव न'-बांफोरा गोब्राब बारहुंखाजों सिलिंखार जालांदोंमोन। बेखौ नोजोर बोनानैनो बीटीसीनि नोगोर जौगाखां बिफाननि मावफुं सोद्रोमा मुनमुन ब्रह्म बिथांनि बिथोन बायदियै बीपीएफनि लाइमोन गांखंनि लेङाइ आफादगिरि प्रहलाद ब्रह्मजों लोगोसे गुबुन गुबुन बिबानाव थानाय दैदेनगिरिफोर आरो बग्रिबारिनि सार्कल मावख'गिरियाबो दिनै नुजाथिनानै बारजों सिलिंखार जानांनाय थागिबि सुबुंफोरनो बीटीसी खुंथायनिफ्राय 10,000 रांजों लोगोसे थानो थाखाय न'नि थिं लोगोसे प्लास्टिक आरो जानो थाखाय माइरं, दालि, थाव गुबै लोगोसे दखना, जोमग्रा, गामसा बायदि बायदि राननानै मदद होदों। मख'नो गोनांदि मिथिंगानि खैफोदजों मोगा-मोगि जानांनाय थागिबि सुबुंफोरा खौरां बिजोंनि गेजेरजों बीटीसी सरकारनिफ्राय हेफाजाब मोननो थाखाय हालाय-हाफाय आर'ज गाबदोंमोन। थिग बेबायदिनो दिनै बीटीसी सरकारनिफ्राय हेफाजाब अनसुंथाइ मोननानै बीटीसी सरकार खुंथायनिसिम गोजोननाय जासिदों हालाय-हाफाय जानांनाय सुबुंफोरा। आरो बे समाव बीपीएफ लाइमोन गांखंनि लेङाइ आफादगिरि प्रहलाद ब्रह्म बिथांमोना खौरांनि गेजेरजों मा फोरमायखो नोंथांमोना आबुङै मिथिना लादो। खोब दुखुनांथाव जाथाय थांनाय 21 तारिख बैसागु बरायखांनायनि उनावहाय दिनै माने बारदै सिख्ला सिमब्रे-सिमब्रा दिनै फैनानै जोंनि माखासे न'खर नैबे 20तासो न'खरनि न'फोरखौ दिनै धंस खालामलांदों। गासिबो न'आ बायजोबदों, थिंफ्रा उरायलांजोबदों। दुखुनांथाव आरो सासे गथ'खौ माने बिफाङाव बोखोलांलायनाय बेबादि मोनसे दुखुनांथाव बेहाय बारदै सिख्लानि सिमब्रे-सिमब्रा बारनायाव जानानै थांदों। दा जोङो बीटीसी सरकारनिफ्राय बिथांमोनखौ नायनो फैदों, लोगोसे बिथांमोननि दुखुनि समाव जों दुखु लाफैदों। जे नेचारेल केलामिटि बा प्राकृतिक दुर्जग बेखौ रावबो हमथानो हाया। दा हिउमेनिटि हिसाबै जों अनलायनानै थानांगौ। दा ओंखायनो बिथांमोननि दुखुनि समावहाय दिनै बिथांमोननि न' बायलांनाय, बिथांमोननि थोरसि-लथा डेमेज जालांजोब्बाय, न' थिंफोर उरायलांजोब्बाय, देबजोब्बाय। ओंखायनो बिथांमोननो जोङो एसे अनसुंथाइ होफैदों। दिनै न' टेम्परारि बानायनानै थानो थाखाय त्रिपाल होफैदों। दिनै थोरसि-लथा साराय जों होफैदों। दिनै गाननाय जोमनो दखना, गामसा, सादोर, ब्लाउस, दिनै माने माइरं, दालि, थाव गुबै, सिनि, संख्रि बेफोरखौ जोङो बिथांमोननो होफैदों। जाहाथे जोंनि आसाम गभर्नमेन्टनि जायनाखि अनसुंथाइ मोननांगौ रिलिफ डिपार्टमेन्ट जिहेतु बीटीसीआव गैया, दा बिनि थाखाय जोङो आफादत्त बेखौ होफैग्रोदों। सरकारनि फैसा मोननांगौ सम लायो, रिपर्ट लिरबाय, सार्कोल अफिसारा गावनो निजे फैदों। दा बिथाङा गावनि रिपर्टखौ फाथायहरजोब्बाय। हयथ' काउन्टिंनि उनावहाय रिजाल्टनि उनावहाय इलेक्सन रिजाल्टनि उनावहाय सरकारि फैसा मोननांगौ। जिहेतु फुल डेमेज जायोब्ला 1-1.5 लाख थाखा मोननायनि माखासे सरकारि अनसुंथाइ मोननायनि माखासे लामाफोर दङ। बेफोरखौ मोनहोनायनि बेब'स्थाखौ जोङो सरकारि भाबै दिनै नाजाबाय थादों। निस्सय मोनगोन जोंहा मोनसे बिसास दङ। दा जेखि जाया मानो जोङो बिथांमोननि जे दुखु दाहा बेखौ नायनानै जोंबो दुखु मोनफादों। आरो इसोरनि अननायाव रावबो जे बेवहाय माने देहाया जेबो आघात जायाखिसै, रावबो माने बेवहाय जिउआ गोमानाङाखिसै। बिनि थाखाय अबंगसायनाव आर'जबो गाबदों आरो बिथांखौ साबायखर होदों। नेचारा नेचार गावनि बोथोर बादि गाव फैबाय थागोन। बारदै सिख्लाया बैसाग मासाव फैखायो, जों बयबो मिथिखागौ। जोंहा मेथाइबो दङ, खन्थाइबो दङ। बारदै सिख्ला माब्ला फैयो, सिमब्रे-सिमब्रा बारा माब्ला फैयो। दा बिदि गावनि आखुथायखौ गाव दिन्थिदों। दा बेनोसै। दा जोङो रायजो राजाफोरखौ खावलायदों सिन्था खालामनो नाङा। सरकारनि जे मोननांगौ अनसुंथाइ बेखौ जेरैखि जाया थाब मोनहोनो थाखाय जोङो बीटीसी सरकारनिफ्राय नाजाबाय थागोन। आरो हानायखिनिखौ बीटीसी सरकारनिफ्रायबो जोङो होबाय थागोन। दा बेखिनि बाथ्राखौ आं रायजोफोरनो जनायबाय आरो बेजोंनो जाहाथे गोजोनथ'यो बेखौनो खावलायबाय। बे जायगायावल' गुबुन दाबसे जायगा दंबावो? बे गुबुन मोनसे जायगा दंबावो होनदों। दा बेवहायबो जों नायगोन। दिनैहाय बे पटबजरा ओनसोलावनो दिनै बांसिन डेमेज जानायखौ जों नुनो मोनदों। आरो ओरै सा ओनसोलाव दिनै बे खैला-मैला आमथेखाथिंजायबो बिथिंबो जादों। बेखौबो जों गाबोन नायनायनि बेब'स्थाखौ लादों। गाबोन नङाबा समफोर जेखि जाया जोङो रायजोफोरनि दुख सुखखौ जोङो नायदिंगोन। आरो बेवहायबो सरकारि भाबै मोननांगौ जे अनसुंथाइफोर बेखौ मोनहोनायनि बेब'स्थाखौ जों लागोन। मा नोंथांमोनाबो अनसुंथाइ? दा बेवहाय जोङो टेम्परारि न' लुनानै थानो थाखाय दा थिं पाट गैया, मा गैया। सोरबा न'खरासो थाखा फैसा थानोसै, सोरबा गरिब न'खर दङ, त्रिपाल गांसे बायनो हाया। ओंखायनो जोङो टेम्परारि न' लुनो थाखाय दिनै त्रिपाल होफैबाय, थोरसि-लथा होफैबाय, गाननाय-जोमनाय दखना, गामसा, फालि, ब्लाउस जों बेखौ होफैदों। संख्रि-बानलु होफैदों, थाव गुबै, माइरं। जाहाथे बिथांमोना बेखौ जानानै जाहाथे गावबागाव मावनांगौ खामानिफोरखौ मावनानै लानो हायो, खेथि बाथि खालामनो हायो, गथ'फोरखौ फरायसालियाव थिनहरनो हायो। दा बेखिनि अनसुंथाइखौ जों होनाय जाबाय। खोब दुखुनांथाव खोथा। थांनाय दाखालि 21 खालार खालि
जे मोनसे बारहुंखा सिमब्रेनाय मोनाबिलि 6:30 जानायसिम थांबाय बे समाव न' बां गासैबो सिलिंखार जालांजोब्बाय बिनि थाखायनो जोंनि बे पर्बतझरा BCDC बा मंगलजरा BCDCनि आन्दारावहाय जेनेबा मोनमोन बायद' जेनाखि जोंनि पर्बतझरानि EM बायद'आ जोंनो अनसुंथाइ एसे होदों जाखिनि हायो बेखौनो दा बेखौ जोङो मोननानै एसे गोजोननाय मोनदों आरो मा गामि बेयो बिसरखना जाहैबाय दिनै मा फैखोमोन जों बिदिनो थिं मोनबाय ट्रिपाल थाथ'नो थाखाय आरो ट्रिपाल मोनबाय थिं बिदिनो रेसन बागेरा बायदिसिना गाननाय जोमनाय एसे एनै बेबायदि मोननाय जादों आरो मा साबायखर मबाइलखौ आं दा समाव बिदि दुखुनि समाव आं एसे गोजोननाय जासिदों आरो साबायखर जासिदों आरो गोजोनदों हेफाजाब मोननायनि थाखाय बे BTC गभर्नमेन्टआ जोंनि गामिनि बे दुखुथिया बे बारहुंखाजों न' बायजानायाव नैबे समाव बिथांमोना अनसुंथाइ होफैनायनि जुनै जोबोर बिसरखना गावबुरा जानानै आं गोजोननाय थाबाय दा बे समाव बिथांमोना दुखु जाल्लाखौ नायफैनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर होनाय थाबाय मानगोनां सरखार बिथांमोननियाव दा आं माथो बुंनो बेखिनिल' बुंनानै आं बुंनांगौ फोजोबनाय जाबाय।